खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियारि बे समाव एनडीए एलायन्सनि सायाव खुगा बेखेवदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा बे समाव खुगा बेखेवदों एनडीए एलायन्सनि सायाव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन जे सिगांनि सानाव जे एनडीए एलायन्सआव जुदि थानांगौब्ला बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बोखारनांगोन एबा एरख'नांगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां हाग्रामा महिलारि नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि जे बुंनाय बाथ्रा आरो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां प्रमद बर'नि बुंनाय बाथ्राया मोनसे आलादा महर मोनदों। बे समाव बिथां प्रमद बर' बिथाङा रोखा खालामना होदों जे एनडीए एलायन्सआव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दंना गैया बेनि सायाव फोरमायथि होदों बिथां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव एनडीए एलायन्स बे एलायन्सनि सायाव गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव एनडीए एलायन्सनि सायाव दासिमबो बेफोरबायदि सावरायनाय जायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। बेनि ओंथिया बेनो जे बे समाव राजु कुमार नार्जारि बिथाङा बुंथिदोंमोन जे एनडीए एलायन्सजों आसामाव 2026 इं मायथाइसिम आरो मिरुआव 2000 इं मायथाइसिम दं होननानै बिथाङा रोखा खालामदोंमोन आरो थिग बेबायदिनो बिथां प्रमद बर' बिथाङाबो रोखा खालामना होदों जे एनडीए एलायन्सआ बा एलायन्सनि सायाव दिनैसिमबो बेफोरबायदि सावरायाखै। अब्ला बेनि ओंथिया बेनो जे बे समाव एनडीए एलायन्सजों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दङ। थारैनो मख'नांगोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव एनडीए एलायन्स जुदि थायोब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जाया थाया होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो बे बाथ्रा बुंनाया बे समाव थारैनो बिथांनि जे बुंनाय बाथ्राखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नेवसिगारनायखौ बे समाव रोखायै नुनो मोन्दों। मानोना बे समाव एनडीए एलायन्स इउपिपिएल राजखान्थि हान्जाया थानायावनो बे समाव बिथां हाग्रामा महिलारिया बे समाव सानै इएम एबा मावफुं सोद्रोमा बिजेपि राजखान्थि हान्जानो होनायनि बाथ्राखौ बिथाङा रोखा बुंदों आरो बेनि अनगायैबो सासे लेङाइ बुंथिगिरि होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेराफारसेजों बे समाव आसामाव सासे मन्त्रि बिबानखौ बिथां चरण बर' बिथाङा मोननो हाबाय। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिथां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि आरो बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बिथाङा रोखा खालामना होदों जे एनडीए एलायन्सनि सायाव दिनैसिमबो बेफोरबायदि सावरायनाय जायाखै। जेरै दं बेबायदिनो दं होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोन्दों एबा बे समाव राजु कुमार नार्जारि बिथाङा सिगांनि सानाव रोखा खालामना होनाय बायदिनो बे समाव दंखौ जों मोनथिनो मोनो। এনেকুৱা একো সিদ্ধান্ত হোৱা নাই, পৰৱৰ্তী সময়ত যেতিয়া আলোচনা হ'ব সিদ্ধান্ত হ'ব আপোনালোকক জনাই দিম। এনেকুৱা একো সিদ্ধান্ত হোৱা নাই, পৰৱৰ্তী সময়ত যেতিয়া আলোচনা হ'ব সিদ্ধান্ত হ'ব আপোনালোকক জনাই দিম। এনেকুৱা একো সিদ্ধান্ত হোৱা নাই, পৰৱৰ্তী সময়ত যেতিয়া আলোচনা হ'ব সিদ্ধান্ত হ'ব আপোনালোকক জনাই দিম। এনেকুৱা একো সিদ্ধান্ত হোৱা নাই, পৰৱৰ্তী সময়ত যেতিয়া আলোচনা হ'ব সিদ্ধান্ত হ'ব আপোনালোকক জনাই দিম।